बिदि रोदा हरजोबो ना नै औ रोदा हरजोबो गासिबो रोदा फैबाथाय टाइट जाबाय आरो बे फुरा बार बारबाबो माने माबाला फिथाइया मोजां मोजां थाइबा देनां जानो फैदो लोगोफोर बेरायफै नायफै ड्रागन बागान नायनो थांनि एसे सिगां जों माबायाव लायदोंमोन नालाय बिदानि डिसेम्बराव लायदोंमोन दा बेसे गिदिर जाखो नायनो गामियाव जों सासे बिदानि ड्रागन बागानखौ नायनो थांगासिनो जों सिगांहाय सासे मालिकनाव थांनानै ड्रागन बागान बानायनायखौ नायदोंमोन नालाय ओमफ्राय बेनाव थांनानै एसे आइडिया लानानै फैबाय आइडिया लानानै फैनानै बिनि एसे सप्तानै सप्ताथाम थानानै बियो एग्रिकालसाराव एप्लाइ खालामदोंमोन जाहैबाय एग्रिकालसारनिफ्राय ओमफ्राय दा ड्रागना सफैबाय ड्रागनखौ सफैखांनानै गायबायबो गायखांनानै दिनैसिम 6-7 माससो बिदिनो बारबाय एसे 6-7-8 माससो जाबाय दा बे बागाना माबायदि इमप्रुभ जानानै दं बे बिदानि बागानखौ जों नायनो थांगोन दा ओरै सासेया फैगासिनो जोंना लोगोआ बेबो नायनो फैदों फार्मिंखौ दा बे बागानसिम सहैनायनि सिगां जों सिगाङाव जायनाव थांनानै बे फुलिखौ नायदोंमोन आरो गायनायनि आइडियाखौ जायनाव थांनानै लाहैदोंमोन बे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायग्रोनोसै भिडिअखौ बेखौ नायग्रोदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो गायनायनि सिगां जों नैबे बागानखौ नायफैग्रोनाय जादों ड्रागन बागानाव फैलायबाय नै ड्रागन बागान नायफैदों सासे बिदा गायनो नागिरदों नालाय आरो बेहाय फैनानै जों मोनसे ओरैबायदि मोजां बुस्थु नुफैबाय माने जों बांसिन खुन्थिया थंसेयाव टायार होनानै ड्रागनखौ गायनाय जायो खिन्थु बेहाय बिदि नङा गोलावै माने दान्दा गोलाव होनानै बे खुन्थिया थंसेयाव जेसेबां जायो बिनि बांसिन ड्रागनखौ नोङो गायनो हागोन आरो बेबायदि सिस्टेमै गायोबा खिन्थु स्टार्टिङाव जों माने बैदिखौनो खालामनो होननानै बैदिखौनो खालामनाय जाबाय ड्रिपवेर होनानै लादो नोंहाबो ड्रिपवेर होनानै लादो काटिं लुले একটা দালে কি মানে এক পিস কাটিং नै मा बिफांथाय नै बियो ইয়ে नारें ওটা কি আছে নাম তো ওই যেটা মৌসুমি মালটা माल्टा এটা মিঠা মিঠা না माल्टायाबो माखौ होनो दे माया रानजोबखो बै बिलाइआ itu mau resin sob itu কি গাছ itu এটা মুরা নাই না কি গাছ itu lemon লেবু asam lemon asam lemon গাছে ফুল করে দেন ফুলি বানাইছে गोदान खिलिफिनजोबगोन नै এগুলা হয়ে গেছে এটা পিছত বহা হয়েছে এইটো হৈছে না ডালগুলা কাটিয়ে কাটতে ডাইরেক্ট নাকি না একটু কলম দিয়ে লাগা नै बिदि जाजोबगोन जाहैबाय बे লিগালি কই নিলিয়া लारि मोनब्रै बिदि नैबेनिफ्राय नैबेसिम 7 फुट नैबेनिफ्राय बैसिम 10 एसे लादोब्रा नैबे ड्रागननि डिसटेन्सआ जाहैबाय 2 फुट बेल'खा दा आरो मा नांबावगौ बिनि बेद मोननै लाबाय नाङा दिमु जोङो मोननै बेरा बिसांनि बिथराव थायो मोननै बेरा बे बेदा 2 थाबाय नैबेनिफ्राय बैसिमा दे बे 2 खाना मा ड्रागन गायनाया 2 थाबाय बिनि एसे बारा गुवार लादेरबानो जाबाय बे मोननै बिथराव बिसां थायो फले बेनिफ्राय बिसिमा औ बे आलि मोननैया बिसां बिथराव थायो बुंनानै आलि मोननै बबे आलि मोननै बे आलि मोननैया जेनेबा बिनि मोननै बिसां बिथराव थायो माबा जाहैबाय 7 नालाय एक बारायदेरबानो जाबाय 7 बा बिथराव लाजोबनानै 9 सो जाहैगोन बियो बिसिम 9 दा नैबे खुन्थिया 7 जाबाय नालाय ओरै हरै एक बारायबाय 9 जाहैबाय नायखांनायनि उनाव बिदाया गाव गायनो थाखाय रेडि खालामगासिनो बे समाव दायो फुलियाबो सफैखाबाय अलरेडि नायखांनायनि बिदिनो मास मोनसेसो थानायनि उनाव सफैबाय आरो दा खुन्थिया एरि गासिबो लाइनाव दोनजोबखाबाय सोर खनदों बे जोबबानो बिदाया गायसिगोन हेलौ लोगोफोर नै जोंहा दिनै ड्रागन गायजेनबाय मागोनि 2 तारिख ना दिनै नै नायदो फिथाइया मोजां मोजां थाइबा देनां जानो फैदो लोगोफोर बेरायफै नायफै नै दिनैसो गायजेनदों दिनैसो बहायजेनदों
नै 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 नैबेलाय नै मुदुफुल बागानबो बानायदों सिगाङाव बे ड्रागन गायनाय जायगायाव बानायदोंमोन बियो मुदुफुल बागानखौ दा ओमफ्राय बेहाय एक्सट्रा बानायफिनबाय मुदुफुल बागानखौ आरो सिगां मुदुफुल बानायनाय जायगायाव दा ड्रागन बानायबाय आयौ दंफांसो हाहोगासिनो नामा माथो नै आसोला लागाव स्पिका माथो जेबो नुला मारैबा खुवा खुजोब्बायलै फुगारग्रोनांसिगोन र' देरबाय गिदिर गिदिर जायो नै बारा गोबावनि फिथाइ नङाथ' बे बिफाङा बारा गिदिर जाखायाखैनो दाख्लै बारहुंखाजों बायलाजोबबावदोंसोनो माखासे बैलाय गुलुंलाजोबनाय होनो बिसोरो 6थासो 7थासो गुलुंदों जाहैदों खाबथानासो दोनबाय नै खाथाबफिननांबाय बेहाय दाखालि बारहुंखा फैदोंमोन बे समाव 6था 7थासो मुदुफुल बिफाङा गुलुंनाय जादों आरो ओमफ्राय दा खाबथानानै दोनफिनबाय जेबो प्रब्लेम जायासै मुदुफुलाबो अनेक रोखोमनि अनेक भेराइटि थायो नैबे बिफाङा जाहैबाय सपना F1 होनो बेखौ खमसे खम 6 मान्थजोंनो थायहैयो आरो बांसिन गिदिरा जाहैबाय 2 केजि 3 केजिसिम जाहैयो आरो ओमफ्राय पायखारिफ्रा बांसिन 1 बा 1.5 बा 2 केजिखौ बांसिन लाङो ओमफ्राय सिजन गैयियाव बिदिनो 20सोनि लाङो आरो पार केजि ओमफ्राय सिजन थाबाथ' 25-30सिम लाङो जोंनिफ्राय आरो टाउनफ्रावथ' 40-50 गाहाम मोननाय जाहैयो आरोना दा मोजां सर्ट टार्माव थाब मोननाय जायो 6 मान्थआवनो आसा खालामनानै बिराद खाथियावसो दं बे हाग्राखौ हारसिं खादों आङो हाग्राया ना हाग्राया गोदोसोमोन ना बे ओमफ्राय माबाया होनदो एबार बे मा होनो 6 थारिखआव थांनायाथ' जों माबायाव थांखादों डिसेम्बरावनो थांखादों नायनो एसे फोजों थांनाया आङो बेखौ फार्मालाव फाउन्डेसन खालामजेननाया जानुवारि 17 तारिख जानुवारि 2024 दिनैसिम 7 मास जाबाय ना 7 मास जाबाय दासिमबो रिबाय दाना 7 मासजों बेसेबां जों 8 मास ना बेसेबांबा जों फिथाइ थायो होनदों ना 8 माससिम फिथाइ थायो होनदों 8 मास होनबालाय जाहैसिगोन मथा-मथि बावैसो जासिगोन बियो जाबाय आरोना लाबोनायाथ' माबानिफ्रायसो लाबोखादोंना एग्रिकालसारनिफ्राय होजोब्बाय बुस्थुआ बे टायारखौबो होजोबाखै माखासे ने बाखि जानानै दं एसे बाखि जानानै दं बावैसो होजोबसिगोन लाबोखाबाय बाखि माखासेया बिदि रोदा हरजोबो ना नै रोदा हरजोबो गासिबो रोदा फैबाथाय टाइट जाबाय आरो बे फुरा बार बारबाबो माने माबाला फुरा बेखौ माजोबो बरिया जाबाय बेखौ सापर्ट खालामजोबो रोदा सापर्ट जाजोबखायो फार्टिलाइजाराथ' ओरैनो बे नर्माल माबाजोंनो होजोबखानाय ना गोबोरखि होबाय जाबाय हाग्रायाल' मेचिन अर्डार खालामदो मेचिन अर्डार खालामबाथाय बरिया जाबाय नै गाहाम जानानै दं खानानै होनांगौ ना मोनसे माबा दंमोन ना बेमार दंना बेनि बेमारा मोनसेल' दं मोनसेल' बेमार दं होलाय नैबेल' दं बेनि बेमार जायो नै हा जानो सान्दुंनि माबा नांनानै जानाय बे बुस्थुआ आं दाख्लै मुलि होखांबाय बे बुस्थुआ बिदि जायोबाबो नै दाख्लै 10 तारिखाव मुलि होखांबाय आं मुलि होखांबाय ना माने खेबथाब एन्ड'फिल साब खेबथाब एन्ड'फिल बिदि क्लास खालामना होनांगौ जायो आच्छा बिदिनो 30 ग्राम 30 40 ग्राम होनांगौ नैबेलाय नैबे बुस्थुआ बे राननानै बेल'सै नामा बे रानोबाबो नैबे थैया आरो बे बुस्थुआ बिनि थाखाय नै ओरै रानजोब्बाय ना बेजों बुगासिनो दं नैबेजों बोबाय आरो गनसि बायदिजों बोगोन बियो बेबो बेबायदिनो जागोनदां लासैनो थेवब्लाबो बे गोजौनि नैबे जेबो जाया थाजा ओमफ्राय मुदुफुला ओरैनिया माला बे ना मालामोन मुदुफुलालाय फेब्रुवारि 24आवनो गायजोबनाय जाखादों ना बेखौ आइया बिराद थायगोन बेयो नै
बिराद बे राखाबाय बिफां राखांखाबाय नै मुसबुत जाबोखाबाय गिदिरबोथार नै गिदिरखा मथाथार गिदिर गिदिर बियो गिदिर गिदिर फवासे आधा केजिसो थायो जाहैबाय फिथाइ थाइसेयाव फवासे आधा केजि ओमफ्राय दा मार्केटआव बेसेबां माबाया बेनि प्राइसा फिथाइनि प्राइसा 250 थाखा केजि जोंनि बे लकेलाव बिदि फानलाबायो लकेलाव ना 200 250 थाखा केजि नैबेबो नै देमबाबो जेबो जायाना जेबो जाया खिलि फिथाइ बे नङा बे देमनानै थानाय फदंखायोसो दा बिबो आरो खिलि फिथाइ गाव हारसिं माखायोलै आदसा हो ए जानांसिगोनलै दङ फिथाइया बे दं नै बेखौ माबा नाङा ना बिदिबो नांथ'ला दा हासनांथ'आ नैबिदि साइडनि एरनायखौलाय माला हास'यो बेखौ ओरैनोथ' बेखौ दाख्लै समाव आं हास'ना गारबाय दे बेखिनिखौ ओमफ्राय दा थाङै बे ब्रान्स जाहैनांगौ दा हास'थ'नो नाङा आदसा अ माने नै गाहायावनो हास'नांगौ नामा बेखिनिखौनो ओरै दालायहरदोंमोन ना बे अ बेखौ आं माखासे हानानै गारबाय मोनसे नांगौ नामा बिसिना थाङै जे जेनेबा नैबे हानाय नामा औ जों बेफोरो बे ओरै ब्रान्स जाहैनांगौ आरो गोजौआवसो बे सिंगेल थांगोन ब्रान्स जाहैनांगौ गोजौआव बिनिफ्रायनो मोनथाम मोनब्रै हगाराव जाया आरो गाहायनिफ्राय हगार हरजाया गाहायनिफ्राय बुरजा हगार जाया मोननै हय मोनसे बिदि हगारनांगौ जायो बांसिनानो मोनसेयाल' फैखायो दाना जेनेबा नै नैबेहाय नै मोनथाम दङ दा बेखौ नों मा थाइबै दोनगोन नों बेखौ जेनेबा बेखौ आं दा बेखौ हाना गारनांसिगोन बबे गोजौसिन बेखौ हाना गारनांगौ बे मारामसिन ना बेखौ खेबस'नांगौ जायो बे बे मोननैखौ औ बेखौ गारनांसिगोन बेखौ हगारसै औ बेखौ गारनांसिगोन आरो बेनो माबा जाफिनो ना औ जाफिनो बेहा जाफिनो फुलि जाफिनो बे गायफिन जायो भिडिअआ बेखिनियानो आसा खालाम नोंथांमोनहा नायना मोजां मोनगोन आरो नायना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब लाइक एन्ड शेयार खालामना हो नेक्स्ट भिडिअआव जोङो जेब्ला फिथाइ थायगोन बे समाव नोंथांमोननो देखायनो नाजाफिनगोन दायो जोङो जोबनानै दसे नैबेहाय लेरख' बिफां दंमोन नालाय लेरख' फिथाइ जानो थाखाय सान्दुं गोसाखाय नैबेहाय लेरख' फिथाइ जाफैनाय जाबाय